खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना स्वर्गियारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय डेकापामाव हरखाब जाब्रबथाय, 5 बोसोर नाजाना गावनि हारिमु एबा बर' हारिनि हारिमु लाहोनायाव जाफुंनाय, सिलाफोथार आन्चलिकनि 37थि ताकाम फालिथाय, भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्दनि 74थि जोनोम सान फालिथाय, सोनाब बंग'आव एनआरसि बानायनांगौनि सावरायनाय, पाकिस्तान आरो श्रीलंकानि गेजेराव जानाय ओडिआइनि फिथाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। खुलुमबाय, आं रैरुप नार्जारी। मैया 1 अक्ट'बर खालि धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापरि पुलिस थाना सिङाव थानाय डेकापामाव गंसे एल्ट' गारिया फरायसालियाव फैबाय थानाय 10 बोसोर बैसोनि फरायसा सुरज बसुमतारीखौ सौख्लायलांदों। सुरज बसुमतारीया डेकापाम पस्ट अफिसनि सिङाव थानाय 2 नं विजयपुर गामिनि थागिबि बांग' बसुमतारी आरो प्रमना बसुमतारीनि आंगो फिसाला। सुलु मोननाय बायदिब्ला सुरज बसुमतारीया डेकापाम बालाबारि बर' गुदि फरायसालिनि सासे फरायसा। फरायसालियाव लोगोफोरजों होंगो दोंगो जानानै थाबनो बारस'नानै लानायाव बे जाब्रबथाया जादों होननानै ओनसोलनि रायजोफोरा मोनथिहोदों। बे जाब्रबथायाव सुरज बसुमतारीनि थोंसे आथिङा बायदों होननानै देहा फाहामगिरिनिफ्राय मोनथिनो मोन्दों। दासान्दि देहा फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांनाय जादों होननानै मोनथिहोदों। खुलुमबाय, आं रमेन बर'। भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्दआ गावनि 74थि जोनोम सानखौ फालिदों। 1945 मायथाइनि 1 अक्ट'बराव जोनोम मोननाय दानि भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्दआ मैया 1 अक्ट'बरसिम 74 बोसोर जाबाय। 2017 मायथाइनि 25 जुलाइआव रामनाथ क'विन्दआ भारतनि 14थि हादरगिरि जानो हादोंमोन। मख'जाथावदि हादरगिरि जानायनि सिगां रामनाथ क'विन्दआ 1993 मायथाइसिम 16 बोसोर आयेनगिरि जादोंमोन। 1992 मायथाइनिफ्राय 2002 मायथाइसिम भारतनि संसदनि बिबान लानानै हाबा मावबोदों। 2015 मायथाइनिफ्राय 2017 मायथाइसिम बिहारनि रायजो बेंगिरिबो जाखांबाय। दासान्दि बिथाङा भारतनि हादरगिरि जानानै दङ। बिथांनि जोनोम सानाव गुबुन गुबुन आफाद आरो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा गाहाम हामलायथि जासिहरदों। भारतनि गाहाय मन्त्रि मानिजाथाव नरेन्द्र मोदीआबो बिथांनि मोजां सावस्रि आरो गोलाव जिउनि थाखाय आरज गाबनायजों लोगोसे जोनोम साननि गाहाम हामलायथि जासिहरदों। खुलुमबाय, आं सुजुमा बर'। दाखालि सिलाफोथार आन्चलिकनि 37थि मिसिं हारिनि ताकाम एबा फोरबो फालिनाय जादों। गाहायै बे मेलाव गाहाय आलासि महरै मिरु टिएमपिकेनि आफादगिरि राजकुमार मरान, मिरु टिएमपिकेनि लोगो गाहाय नेहाथारि टिलक दले, कथा चन्द्र ताये, एमएसिनि जिएम कथा चन्द्र ताये, सिसि बरगावनि सिइअ अरुण जयति नर निपुन आरो एसिएसआव उथ्रिनो हानाय गायत्री ताये बिथांमोना नुजाथिफैनो हादोंमोन। गाहायै बे फोरबो फालिथायनि हारिमु बिलिफाङाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सानै नुजाथिफैदों। 30 सेप्तेम्बर खालारखालि कराचियाव जानाय ओडिआइआव पाकिस्तानआ 67 रानाव देरहासार जायो। मैया 1 अक्ट'बर खालारखालि गोथार बाथौनि मंगलबाराव धेमाजि जिल्ला गगामुखनि सिङाव थानाय गबिन्दपुर मुंनि गामियाव गावनि राव, हारिमु, धोरोम आरो आसार खान्थिखौ बावगारना एबा लानो हायियाव गाव गावनो मुगैलायनाय एबा गंसे गामिया गुबुन गंसे गामिखौ सोंखारिलायनाय थासारिसिम सौफैबायमोन। नाथाय 2 नं गबिन्दपुर मुंनि गामिनि रायजो राजा, आइजो, लाइमोन, बोराय बुरिया 5 बोसोर सिगांनिफ्रायनो गावनि हारिनि हारिमु, धोरोम लाहोनो नाजानाया जाफुंबाय। बे जाफुंनायनि रंजाथिखौ मैया बाथौ मन्दिराव गावनि धोरोमखौ माबादि खुलुमो, माबादि सिबियो बेखौ फोरोंनाय जादों। गोजोननाय जासिहरबाय गुवाहाटीनि बर' फरायसा आफादनि बारग' नेहाथारि फनिन्द्र बसुमतारीनिसिम। आसामाव भारतनि गोजौसिन बिजिरसालिनि बेथन बायदियै एनआरसिजों सोदांनाय हाबाफारिया जाखांनायनि उनावबो भारतनि गोजौसिन बिजिरसालिनि बिथोन बायदियै आसामाव एनआरसि सोदांनाय हाबाफारिया जाखांनायनि उनावनो सोनाब बंग'आवबो एनआरसि सोदांनांगौनि थाखाय लाहार फाहार। भारतनि नखर बिफाननि मन्त्रि मानव गेदेर अमित शाहया सोनाब बंग'आव एनआरसि बानायनांगौनि थाखाय 1 अक्ट'बर खालि कलकातानि नेताजी इन्ड'र स्टेडियामाव बिबुंथि लाखिनायनि बाथ्राखौ मोनसे फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। 30 सेप्तेम्बर खालारखालि कराचियाव जानाय ओडिआइआव पाकिस्तानआ 67 रानाव देरहासार जायो। गाहायै पाकिस्तानआ गिबियाव 50 अभाराव 7 उइकेट जाना 305 रान खालामो आरो
38 रान खालामनो हायो। एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय।